खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय चीननि सान्थ्रिफोरा पेंगंग तास'आव फिन सिमा बारनो नाजादों। चीननि सान्थ्रिफोरा पेंगंग तास'नि खोला रुगुङाव 29 आरो 30 आगस्तआव सिमा बारनो नाजादोंमोन होननानै भारतीय सान्थ्रिया फोरमायदों। रिपर्टनि बादिब्ला चीननि सान्थ्रिफोरा सिमा बारनानै आयेन सिफायनायनि सिगांनो होबथानो हादों। मख'नो गोनांदि सानजा लादाखनि सेक्टराव थानाय चीननि सान्थ्रिफोरा बिलोनि खोला रुगुं फारसे चीननि सिमाखौ लासै लासै फोलावनो नाजागासिनो दंमोन। नैथियाव दङ बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरा मावफुंजानायनि लामायाव। आसाम बिधान सभानि बाजेट जथुमनि सिगां सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थान्दै हान्जाया बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरि जेंनाखौ लानानै थांनाय रबिबारखालि गुवारै सावरायलायो आरो मैया आसाम बिधान सभानि गिबि बाजेट जथुमाव रायजोनि सोलोंथाइ बिफाननि कमिशनार सेक्रेटारि प्रीतम शइकियाआ मोनसे सोलोंनि गेजेरजों फोरमायो दि बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बर' आरो गुबुन ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय आलादा बिथोनगिरि थिसननायनि थांखिखौ मैया बिधान सभानि केबिनेट जथुमाव गनायथि होबाय। लोगोसे 5 सेप्तेम्बरखालि अफिसियेल नटिफिकेशन फोसावनाय जागोन होननानैबो सोलोंआव फोरमायबावो। थामथियाव दङ भारतनि बारग' हादरगिरि प्रणब मुखार्जीआ रुंसारि जाबाय। भारत हादरनि थाखाय दुखुनांथाव खौरां। भारतनि बारग' हादरगिरि प्रणब मुखार्जीआ 84 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। रुंसारि प्रणब मुखार्जीखौ थांनाय आगस्त दानाव दिल्ली आर्मी रिसार्च एन्ड रिफारेल देहा फाहामसालियाव ब्रेन सार्जारि खालामदोंमोन। बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ बिथांनि फिसाज्ला अभिजीत मुखार्जीआ मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावो। मख'नो गोनांदि बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै गाहाय मन्थ्रिजों लोगोसे हादरनि गासै रायजो राजाफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। ब्रैथियाव दङ क'क्राझार सहराव UPPL दोलोनि खौरांगिरि मेल। बिटिसिआव फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै UPPL दोलोआ क'क्राझार सहराव मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। क'क्राझार सहराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों UPPLआ बिसायख'थियाव देरहासार जायोब्ला मोनफ्रोमबो गावसुंथा हान्जाफोरनो 75,000 अनसुंथाइ हरनाय जागोन होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव रादाय होयो। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै साफ्रोमबो बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव समानै जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनाय जागोन होननानै UPPL दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिया फोरमायथिदों। बाथियाव दङ बर' सावथुननि डिरेक्टरनि गारियाव गान्जा मोन्दों। तेजपुर पुलिस बिफाना गान्जा फालांगि खालामनाय मारुति एल्ट' रेजिस्ट्रेशन नं AS12D2894 गारियाव 34.8 केजिनि सलमारा आर्मी केम्पनि साखाथियाव गान्जा मोन्दों। रिपर्टनि बादिब्ला बे गारियाव गासै 3 सुबुंफोर दंमोन। बेनिनो सासेखौ पुलिसआ हमनो हायो आरो गुबुन सानैया खारखोमायो। हमजानाय सुबुंखौ बर' सावथुन लोगोरिनि डिरेक्टर उदालगुरि जिल्ला फाख्रिबारि गामिनि थागिबि 36 बोसोर बैसोनि राजीब दैमारि होनना सिनायथिनाय जादों। तेजपुर पुलिस बिफाना खारखोमानाय सानै लाइमोननि हेंथायै एजाहार होयो आरो पुलिसआ खारखोमानाय सानै लाइमोनखौ थाबैनो नागिरनानै हमगोन होनना मिथिहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।